13 चिरांनि कैंडिडेट बीपीएफ दोलोनि बिथां स्कर सिंआ लाइमुथियाव थांनानै सोर दोलोनि बारै मा बाथ्रा बुंदों नङा होनबा माखासे बाथ्रा बेफ्रुसार होदों खोनासंनानैबो लानि माखासे दोलो ना यूपीपीएल नि हान्जानि बिथांमोना सरकाराव फैफिनगोन ना फैफिना बेखौ एसे आंहा डाउट दङ आरो सन्देहबो दङ जिखियानो जाया मानो बिथां रनजित बसुमतारीखौ जों खोनानो मोनदों निसिमायावबो बिथाङा होगोन होननानै आं निसिमानि रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन जिहेतु बिथाङा फंसे बाथ्रा बुंदोंमोन सानसे समाव थांनाय बीटीसी इलेक्शननि समाव बिथाङा बुंदोंमोन जे जाय एनडीएफबीफ्रा मुंख्लं जानाय नखर बिथांमोननो साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन बेयावनो नम्बर 1 थगायसुला बिथां फेरेंगाया बीआर फेरेंगा बिथांखौ रनजित बसुमतारी एम नैबे बीटीआर एकर्डनि सासे दैदेनगिरि बिथाङा मा थगायदों एनडीएफबीफोरखौनो जुदि थगायनो हादोंब्ला बिनि देरसिन आरो दुखुनांथावना मा थागोन नम्बर 1 बे आरोखि बिनि देरसिन दुखुनांथावना मा थानो हागोन रनजित बसुमतारी जुदि एनडीएफबी सोद्रोमाफोरनि नखर मुंख्लं जानाय नखरफोरखौनो जुदि बिखायाव जोगारनानै खुदै मुजुनानै बै व्यक्तिफोरखौ एनडीएफबीनि जानानै जायफ्रा दिनै मुंख्लं जालांनाय बेफोरखौ जोगारनानै गाज्रि रोखोम थगायदों मा होनदोंमोन बिथाङा आंनि राव नङा बियो खुद बीआर फेरेंगा बिथां एम रनजित बसुमतारी थार्ड क्लास एम बिनि बाथ्राखौ जों खोनासंनानै लानि मोनफ्रोमबो एनडीएफबीनि मुङाव मुंख्लं जानाय मुंख्लं नखरफोराव जोङो सासे सासे करे सरकारि साख्रिखौ जोङो होगोन आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव एसुरेन्स होबाय आं बुङा बे बाथ्राखौ मा होनदोंमोन बियो बेखौ नायोब्ला आं बिनि थाखायनो बिथां रनजित बसुमतारीनो निसिमानि रायजो राजाफोरखौ आरो बावखुंग्रिनि रायजो राजाफोरखौ आं खावलायदों रनजित बसुमतारीनो भट होनो नाङा गोथां गोब्राम बिखौ फेजेननांगौ आरो बिखौ मोदै फुगार होनांगौ बिखौ रनजित बसुमतारी बायदि थार्ड क्लास एम बियो यूपीपीएल नि गेजेराव थार्ड क्लास एम बियो बिनि माखासे बाथ्राफोरखौ बुङोब्ला दाबो मोदोमफोरा थोर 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 मावग्लुबो रिसेन्टलि माखासे जाथाय जानानै थांबाय बेफोरखौ जों बुंनो थाङा बेफोरखौ टटेलि भिडिअ फुटेजफोरबो दं बेफोरखौ जुदि खालामनांगौला जों खालामा सासे इएमखौ बेफोरबायदि जुदि खोन्थानांगौला बिराद लासिंसिं जों जाथिखौ फाननायफोर बायदि जायो नाथाय जों खालामा बेफोरबायदियाव जों इन्टारेस्टबो गैया बेखौनोल' खावलायगोन आङो बारा गोलाव बाथ्रा बुङा बावखुंग्रिनि रायजो राजा बिथांमोना रनजित बसुमतारीनो होआलाफानो नोंथांमोना जुदि यूपीपीएल नि सोद्रोमाफोरा दिनै गोबां जायगायाव दा टिकेट गोदान केन्डिडेट नांगौ बेफोरबायदि केन्डिडेटजों जाया होननानै गोबां समस्थियावनो बुंदों सेम कन्डिशनखौ खालामनांगौ निसिमानि रायजो राजाखौबो आं खावलायगोन खारन निसिमा बायदिया दिनै एनडीएफबीनि अननायाव गोबाङानो गुबुन हारिनिफ्राय मुक्त जादों आं बेखौ रोखा बुंगोन बेखायनो दिनै बे रनजित बसुमतारीया आरो एनडीएफबीनि थाखाय निसिमायाव गोबां मानसिफ्रानो मुंख्लं जादों बै व्यक्तिफ्रा दिनैहाय बै नखरनि बिमा बिफाफोरा आरो बै नखरनि जायफ्रा मुंख्लं जानाय नखरफोरनि बिदा फंबायफोर दं बिथांमोना नैबे बीटीआर एकर्डआव सासेबो साख्रि मोनाखै सासेबो साख्रि मोनाखै बेखायनो आं बुंदों बेफोरबायदि थगायसुला एम थगायसुला बर' जाथिखौ थगायदों बियो नंखाय बाथ्रा बुंनानै जाय व्यक्तिफ्रा दिनैहाय हारिनि थाखाय जिउ दान गारदों दिनै बै बिमा बिफाफ्रा बेसेबां रुखु रुखु गाबो दिनैसिमबो ओंखायनो आं खावलायदों निसिमानि रायजो राजा
बिथांमोनखौ रायजो राजाफ्रा जुदि निसिमायाव फेरेंगा बायदिनो भट होआबा मोजां जागोन ओंखायनो UPPL निफ्रायबो सोरबा मोजां केन्डिडेट जुदि होयोब्ला बै व्यक्तिफोरनो होयोब्ला आंहा बेखौ बुंनांगौ जेबो गैया आरो बावखुंग्रिनिखौबो बुंगोन UPPL निफ्राय जुदि गुबुन केन्डिडेट ओंखारोब्ला बै व्यक्तिफोरनि सायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया नाथायबा रनजित बसुमतारी बे दालाल रनजित बसुमतारी NDFB खौ फाननानै जाग्रा बे व्यक्तिनो भट होनानै लाब गैया बियो NDFB नि जाय मुंख्लंफोर जानानै थांनाय नखर बै व्यक्तिफोरखौ फाननानै जाग्रासो थार्ड क्लास मोन बियो बेफोरबायदि केन्डिडेटनो भट होनानै लाब गैया होननानै आं सानो बे लाइमुथि ओनसोलाव बियो मोनसे प्राइमारिबो जोंनि BPF नि मोनसे प्राइमारि बे ओनसोलाव फैनानै आं बेखौनो रायजो राजानो फोसावदिंलांनो लुबैदों दि जे बे दिनैनि जिनिखि लाइमुथि बेवहाय जोंनि 13 नम्बर चिरां समष्टि 14 नम्बर चिरांदुवार समष्टि 16 नम्बर निसिमा समष्टिनि हयथ' एफा सुबुंफोर फैदों किन्तु मोनसे प्राइमारिनि दिनैनि जिनिखि जुथुमनाय बाव एसेबां सुबुं जि जमा जादों बेथ' जोबोद गोजोनथावनि बाथ्रा आरो आं बिनि गेजेरजों बेखौनो दिनै रायजो राजानो बुंगोन जे जोङो सरकार दाबाय आरो जों सरकार दानायनि गेजेरजों जोङो बयनोबो जों पार्टी बासिया जासे जों बयनोबो समानै सरकारनि मोनथायखौ जों होगोन आरो आं बेखौनो बुंगोन जोङो बे 14 नम्बर समष्टि जिबाहाय जोङो देरहासार जागोन 13 नम्बराव देरहासार जागोन आरो 16 नम्बर बेयाव देरहासार जागोन बे ओनसोलाव नोंथाङा दिनै फैनानै मा जौगानायनि खामानि मावनानै दङ सानो बेवहाय जौगानायनि खामानि होनोब्ला बिसेसकै जोंहा लामानि अबस्थाया दासिमबो अनेक गाज्रि दङ आरो जों फैनाय समाव लामायाव मोनबोदों बाहाय दंफां दालां गोबाय दङ मा दै होनो आं मिथिला बियो आंनि नोजोराव गोग्लैबोदों आरो बिनि बादै फिसा कालभार माखासे माबाबोदों बे जों मेगनाव नोजोराव गोग्लैबोदों बेफोरखौ प्रथम बानायग्रोनाय आरो जोंनि BPF हान्जाया जि सिद्धान्त लादों CWC आव बेवहाय जाहैदों बे ओनसोलाव दासिमबो गोबां सुबुङा हानि पाट्टा गैया बेफोरखौ जोङो होनांथारगोन जों बेखौ आं दिनै बेवहाय फैनानै नुदों बेनो आरो आं बेखौ फैनानै नोजोराव गोग्लैदों